दा सक्तिनि दावराव जादों आं मैया दाखालि सोंलाबायदों मानसिफोरनाव बे सक्तिनि दलिलखौ हाथायाव मोनो नामा ना खर'आव बायना मोनो फैसाजों नोङो गोसो जाबानो दलिल गांसे बायनानै सयोबानो सक्तिथ' जानाय जिनिस नङा बियो सक्तिया माखौ बुङो नों माखौ बिदों बेखौ जेला मोननानै नोङो गनायबाय जे दे जों सक्तियाव सहि होसिगोन भारत सरकाराबो जेला गनायबाय आसाम सरकाराबो गनायबाय होनबा मोनसे दलिल लिरगोन आरो बे दलिलाव आसाम सरकार भारत सरकार सोमावसारग्रा हान्जाया ज' सहि होलायबासो बे सक्ति दालाय गय दलिलानोथ' क्लियार जायाखैना सरकारा जोंनो मा होनो नागिरदों बेनोथ' स्पष्ट नङा जों मा मोननो नागिरदों जों स्पष्ट नङा खालि भारत सरकारा बुंदों मा बर' जेंनाखौ लांगुरदिङाव बिदि दोनबाय थाजाला थाबनो मोनसे समाधान खालामनांसिगौ आसाम सरकारखौ बुंदों खामानि मावदों बेखौल' जों मिथिगौ आंथ' बेखौल' मिथिगौ दस्रायासो बांसिन मिथिगौ नामा आं बेनि बांसिन मिथिया दा गभर्नमेन्टआ जोंनो होनांगोन नैबेखौ लादो नोंसोरनो बेखौल' गथाय होनो हासिगोन जों होनबा साननानै नायनांगोन बे जोंनि मानिजायो ना मानिजाया मानिजायोबासो सक्तिया जागोन दालाय माने हाथाय बाजाराव लानानै फान्थिं जानाय बायदि सक्तिखौलाय सक्ति जानोसै होननानै ना बेदर जालायलायनायफ्राथ' मोजां नङा बेखौ गभर्नमेन्टआबो नायना मिनिगासिनो दङ जोंनो सक्ति नांगौ ना माबा मोनसे नांगौ दहाय बुंनाया जोंनो सक्ति नाङाना गाबोन जुदि भारत सरकारा मा सक्ति थुक्ति आलदा रायजोखौ दाना होनोसै जों होननानै पार्लियामेन्टआव बिल पास खालामबाथ' जोंजों सक्तियानो जानांखाया सक्ति जायाबाबो आलदा रायजोआ जागोन पार्लियामेन्टआव बिल पास जायोबा दा बेखौ लानानै गावजों गावनि गेजेराव सक्तियाव सहि होलायनो गोदान गोदान आफादनि जोनोम जालायलायबाय थायोबालाय गामि दरफ्रोमबो आफाद जोनोम जानो हायोलाय बिदिबा नङा गामि दरफ्रोमबो आफाद जायै जायै जोंबो सहि होनो मोननांगौलै होननानै दाबि खालामनो हायोना होमबालाय खौसेथिया बबावथो थांखो खौसेथिया बबाव थांखो दा ओंखायनो जोङो गोसो हमथालायनांगोन दैदेनगिरिखौबो फोथायनांगोन नायनांगोन थिगैनो दं बबे दैदेनगिरिया सैथोनि लामाजों दैदेनगासिनो दङ आरो जायखौ सैथोनि लामाजों दैदेननाय बायदि नुदों बे दैदेनगिरिखौ मानिनानै मदद लांनांगोन गोसो बायनो मोना दिनै खेबब्रै खेबबा गाहाम इलेक्सन बायनानै आं गोसो बायाखै दाबो मानसिफ्रा इलेक्सन जेनगोदान समाव जि जंखायो आंखौबो साहा दखानाव लोगो मोनबा खाफाल हावरियालै नों फंबाय माथो देरहानोनो रोङा गोसोफ्राथ' एसे गाज्रि मोनो नाथाय आंहा मोनसे बिबान दङ दायित्व दङ मावनांगौ खामानिया जोबाखै बेखौ गोसोखाङोबा न'आव फैनानै नङा बिदिजों जानाय नङा गोसो बायाखै दिनैसिम नाथाय माखासे नेताफ्रालाय मानोथो गोसो बायदों दानोलाय बैसोआवबो आंनिफ्राय खमसो लेक्सारफ्रावथ' आंनिफ्राय गोरासिन हगारनानैबो बुङो माथो बिसोरलाय जाथिनि थाखाय थैगोन जिउ दान होगोन ओरै खालामगोन आंथ' बिसोरनि लेक्सारखौ खोनानानै बिसोरनि उनाव लेक्सार होनांगौबा लाजिलाय खांलायलाङो आंथ' बिदि एथ' गोरा हगारनानै खोथा बुंनो हानाय नङा नाथाय मानोथो गोसो बायखो दालाय मानो सर्टकाट नागिरखो लामा बारस'नाय नागिरखो बारस'नाय लामा मानियानो मोजां नंजोबा एखमबा गोलाव लामायाबो मोजां दा नेनांगोन ओंखायनो नाथाय दिनै बेखौनो जोंखौ राजनैतिक दलनि मानसिखाय गोबां रोखोमनि बाथ्रा बुङो आरो दा दिनैबो बहाय गसंनानै लेक्सार मारिदोंना गाबोन समफोर फेसबुक ससियेल मिडियायाव ओंखारसैलाय बे इउजि ब्रह्म होनग्रा मोनहा इलेक्सना सफैलायगौ नालाय आलादा रायजोनि बड'लेण्डनि सोमावसारनायनि नाटकआ खालामलायबाय आरोखि होननानै जों नाटक खालामाखै जों आन्दलनावबो ओंखारगासिनो दङ
जों नाटक खालामाखै सोमावसारग्रा हान्जाया जेरै बुङो बिदिनो जों मावगासिनोबो दं दिनै आन्दलनाव ओंखारबानो गुबुन हारिया जोंखौ गाज्रि मोनो राजनितिल' खालामनायमोनबा जों दिनै बाव मानो फैनोमोन फालाय गुबुन हारिया गाज्रि मोनो ना भट होआ जों ओंखायनो भटखौल' खेरायाखै जोङो बड'लेण्ड जेंनाखौसो जोङो सानदों बांसिन भटआल' जोंनि थांखि नङा दा जों जेब्लायबो दङ